1, 2, 3, go! लोगोफोर दिनैनिबा गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबियावनो दङ बर'निनो मेथाइ रोजाबगिरि बिथां नितामनि बर' लोगोसे मालेन नार्जारी बिथांमोननि मेथाइ रोजाबनायाव बयबो मोसादे मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ एबा निउ इयारनि गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामगिरि महरै दङ दैमु बर' बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों मालेन नार्जारी बिथाङा। बे मिउजिक भिडिअखौ दासिमाव बबे प्रडाक्सन चेनेलाव नुनो मोनगोन एबा हगारगोन बिथांमोना बिनि बागै जेबो मिथिथ'नाय जायाखै दे लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हायाखै। जेखियानो जाया मानो थाबैनो बे मिउजिक भिडिअआ फैगासिनो दङ। नोंथांमोना सोर नायनो थाखाय एक्साइटेड नेना थायोब्लानो जाबाय। निउ इयाराथ' बारा गोबाव गैखालिया, बिनिखायनो थाबैनो बे मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो दङ। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बि सोरगियारि क्रिएशन बेनारनिफ्रायबो सिखिरि जाना मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। जाय मिउजिक भिडिअआव स्टारिं महरै दङ जोमै रानि सोरगियारि आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर' बिथाङा। लिरिक्स आरो टिउनखौ होदों मिजिं बरगयारि बिथाङा आरो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथाङा। बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना बि सोरगियारि क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।